आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ केसनि समस्या जेलनिफ्राय बख'नांगौ दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबुथिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन नोंनि मिउटेसननि खामानि मावा नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैया मोनसे भिडिअनि सायाव आं नोंथांमोननो दा शेयार खालामनो सानदों जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायै नायलां अब्लासो बुजिगोन आं दा मेन टपिकआव थाङैनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअखौ शेयार खालामनो सानग्रोदों नै दा राजस्थानाव जाबाय थानाय दा एलियान बे एलियाना दा बियो फेक होननानैसो सानजाथावो आरोखि अब्ला नोंथांमोना दा बेखौनो साननो हागोन दा आमेरिका आरो जोंना दस्रा देशफोरनिफ्राय दस्रा कान्ट्रिफोरनिफ्राय जोंनि इन्डियायाव फाथायहरनानै माखासे रिसार्च खालामनाय बेबायदि नायगिदिंहरो आरोखि दा सोरगोनिफ्राय डाइरेक्ट एलियान जुदि गोलैथारनायबा बियो नंगौमोन बेबायदि दा साइन्टिस्टफ्रा रिसार्च खालामनाय बायदिया बियो फेकसो होननानै बुंदों अब्ला जोङो नै दा आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों भाई इसके ना गतिविधि को ना ट्रैक करो भाई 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 देखो भाई एक नहीं है भाई भाई चाल देख तीन चार होंगे तीन चार भाई चाल देख भाई इधर आ रहा है भाई भाई राजस्थान में भाई इसकी उंगलियां देखो यार इसके हाथ की उंगलियां देखो एक बार कितनी बड़ी बड़ी उंगलियां भाई मैं कह रहा हूँ निकल लो पुलिस को मिला इंसान देख पुलिस को मिला देख भाई इसके हाथ की उंगलियां देखो कितनी बड़ी है भाई यार भाई किले कैप्चर हो रहा है दिख रहा भाई बिल्कुल कैमरे में साफ दिख रहा है बिल्कुल भाई एलियन है भाई 100% एलियन है भाई भाई और भी होंगे पहाड़ का इलाका यहाँ कहीं टकराए होंगे भाई पीछे रोशनी हो रही है पहाड़ के पीछे आवाज आई भाई सुरेश भाई पहाड़ के पीछे रोशनी हो रही है देख भाई ये धरती 4 से 5 किलोमीटर तक सुनाई दी भाई धरती में एकदम से भूकंप सा आया BPF निनो जेनो मावगिरि निथा कर्मी प्रहलाद ब्रादारा मा बुंदों अब्ला नोंथांमोना बिनि खुगायैनो स्वयं मिन्थिगोन आरो BPFआ जेनो नेक्स्ट बोसोराव मा मावनो लादों मा आइटेम मा मावनायनि प्लान लादों बेखौ नोंथांमोनहा दसे उनाव खोनानो मोनगोन नै दा आं बेखौसो बुंनो सानदों बिटिआर सरकाराव जे बिटिआरनि जे इमप्लिमेन्टआबो गैला जेर'खासो जायासै माखासे जेन मावनो लानाय बे मावनो लानाय खामानियाबो बेखौबो मावफुंजोबनो हायाखिसै माखासे देन इनस्टिटिउट जोंनि कलेज लेभेल फरायनाय आरो नै दा दाख्लैसो बर' फरायसा आबसु दे बिसोरो गोदानै खुद्रिखांनांगौ जाबाय जेन फरायनो माखासे इनस्टिटिउटफोर लाबोनाय माखासे ट्रेन लामानो मा बेफोर बायदि गुजि बिसोरखौथ' दोनबावदो दा अब्ला जोंना बिटिआरनि डेभेलपिंआ जेन सिगांनि आवगोलनि जेन पेकेजफोर जे पेकेजखौ आपग्रेड खालामनाय होननानै सानजायो आरोखि अब्ला फैदो रायजोफोर जोङो आदा प्रहलादनिफ्राय बिनि खुगानिफ्रायनो जोङो खोनासंनानै लानि बिटिसिआव इउपिपिएल सरकारा मा खामानि मावदों बेयाव मा पेकेजफोर लाबोदों जोङो खोनासंनानै लानो इनस्टिटिउसन गायसनबावनांगौ दङ गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ बेखौ जों थिग खालामगोन बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन जों बेखौ मावफुंनानै लानांगोन प्रमद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै कच फेक्टरि जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा बायदिसिनि खोथा दिनै जाफुङाखिसै दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ केसनि समस्या जेलनिफ्राय बख'नांगौ दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबुथिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन आरो मोनसे सनानि बड'लेण्ड हाग्रामा महिलारा जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन जायखौ गल्डेन इरा होननानै बुङो नङा होमबा गल्डेन इरा सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों दिनै माने पार्सेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिला सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों
रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ फुरानायानो मोजां अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि जेबो खामानियानो गैया दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्राय जाजोबो थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला अरुणादयबाबो डिसि अफिसाव जागोन माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो दा हाहुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा एलटमेन्टनि खामानि मावा नोंनि मिउटेसननि खामानि मावा नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैला दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों जाय मानसिया बिटिसिखौ दादों जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर' सावताल हारसा जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं माइन'रिटि दं दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों हाग्रामा महिलारि सारखौ सिफ जानो लुबैदों